खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। रुपहि दुर्गा मन्दिर लांगोनायाव 19 मे बर' बिजों सान हाबाफारि खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय रुपहि दुर्गा मन्दिरनि लांगोनायाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो रुपहि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 19 मे बर' बिजों सानखौ दिनै सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंनाय जायो। फुंनि 9 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिर होजेनो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि डम्बरुधर बसुमतारिया। मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सचिन स्वर्गियारि। बिथाङा आरो बिफां गायनाय हाबाफारियाव माहारियारि मानास हाग्रामानि भुयालपारा रेन्जनि सामलायगिरि कामेश्वर बर' बिथाङा बाहागो लानानै बिफांखौ गायनानै होयो। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि डम्बरुधर बसुमतारिनि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारि। सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारि बिथांजों लोगोसे बायदि गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। आं गिबियावनो नोंथांमोननि सिमानिफ्राय अननाय खुलुमनाय जासिहरबाय। दिनै जोंहा जोबोद माने खोब गोजोन सान। दिनै जोंहा बर' बिजों सान, जोबोद रंजानायनि सान एक्सुवेलि। 1963 मायथाइनि नैबे दिनैनि सानावनो जोङो गिबि बर' बिजोंखौ जों स्कुलाव बाहायजेनग्रोदोंमोन। बै समनिफ्रायनो जों दिनै बर' बिजों फरायनो मोनबोदों बा दिनै जोंनि बर'आ गोबां दावगालांबाय। दिनै जोंनि बर' बिजों फरायनायनो डक्टर इन्जिनियार MA पास BA पास गोबां ओंखारबाय एभेलेबल। जा हक बेखिनिया थोजासे नङा, जों आरोबाव गोबां आवगायलांबावनांगोन। गोबां जोंनो डक्टर इन्जिनियारनि गोनांथि दंबावो बर' बिजोंजोंनो। जा हक नैबे सालबारि बर' थुनलाइ आफाद लोगोसेनो रुपहि दख'रा बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव नैबे रुपहियाव जि मोनसे मेहेरगोनां मोनसे दिनैनि सानखौ लानानै हाबाफारि लादों, बेवहायनो रुपहि आन्चलिक एबसु आरो रुपहि आन्चलिक आबोफ बिथांमोनाबो जोबोद गोख्रोङै बाहागो लादों। बायदि बायदि स्कुलनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनाबो बाहागो लाफैदों। बिथांमोना बिफां गायनाय बा सावराय मेल बा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बेबायदि बायदि बायदि प्रग्राम लादों। नैबे बिफां गायनाय प्रग्रामावनो बिथांमोना आंखौ हांख्राय हरदोंमोन। बे लेखायै आंबो फैदों। जानांगौ बिथांमोना मोनसे बाथ्राखौ नोजोर होदों, दिनैनि समाव बिफां नङाब्ला जों थांनानै थानो हानाय नङा बा बिफाङानो जोंनि सर्बस्व, बेखौ एक्सुवेलि बिथांमोना मोनदांदों, जायनि थाखाय दिनै बिथांमोना बिफां गायनाय प्रग्रामखौ लादों। आं दिनैनि बे 19 मे बर' बिजों साननि गेजेरजों नैबेखौनो आं मेसेज होनो नागिरो। एक्सुवेलि दिनैनि जिखिनि अखा हाबा हाबाय थानाय, सान्दुं दुंबा दुंबाय थानाय बा बायदि बायदि रोखोमनि जिखिनि मोनथियै बेमार आजारफोर जोंनि गेजेराव दिनै जागासिनो दङ, बेफोरनि मोनसे खारनानो जाबाय जोंनिफ्राय माने डिफरेस्ट्रेसन, माने बिफां लाइफां नस्थ' जालांनाय, धंख' जालांनाय। बायदि बायदि उद्यगपतिजों लोगोसे बायदि बायदि मानसिफ्रा माने बिफां लाइफां थानो थाखाय जिखिनि नस्थ' खालामबाय, बेफोरनि थाखायनो माने नैबेफोरबायदि गाज्रि गाज्रि जाथायफोरा जागासिनो दङ। बेखायनो आं आसा खालामदों गासै फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावखौ आं खावलायदों दिनैनि बे गोथार साननि गेजेरजोंनो नोंथांमोना हाजासे बिफां गाय आरो बेखौ फोथांनायनि जि दायित्व बेखौबो ला। अब्ला निस्सय जोंनि गेजेराव मोनसे सोमखोर जिखिनि थासारि बे मोनसे फैफिनगोन गिदिंनानै। अब्ला निस्सय जों बेफोर बेमार आजारनिफ्राय आरो जोंनि जिखिनि इमबेलेन्स जादों बोथोरा, बेफोर बेलेन्सआव फैगोन होननानै आं आसा खालामो।